खुलुमबाय लोगोफोर आंनि जेबि बड' चेनेल नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। दे आं दिनै नोंथांमोननो दे रेडि मोनसे भिडिअ संनि खोथासो फोरमायनो सानदों। दा जनि बर' आरो सिकामनि दैमारिनि मोनसे नायदो भिडिअ सं फैगासिनो। जागोन दे बरिया नोंथांमोना नुनो मोनसिगोन बिथांमोननि भिडिअ संखौ। दे नैबे स्क्रिनाव नुखाबाय नोंथांमोना दे रेडि माबायदि जागोन आंबो दा बुंनो हाया, जायखिजाया मोजां जागोन होननानै बुंदों। नोंथांमोना नायनायबानो जाबाय, नायदो बर'निनो नालाय। नोंथांमोना एसे सापर्ट खालाम जागोन दे बिथांमोनखौ, बरिया जाहाथे उनफोराव बेबायदिनो दे मोजां मोजां भिडिअ लाना फैनो हायो। दे लोगोफोर आं रेडि नोंथांमोननो बिथांमोननि चेनेलनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनगोन, नोंथांमोना बेयाव थांनानै नायहैनो हागोन। नायदो दिनै जागोन दे बरिया ट्रेलारखौ होबायबो जानो हागौ। गाबोन समफोरनिफ्राय एडिटआ कमप्लिट जायोब्ला दे गाबोन समफोरनिफ्राय बिथांमोना दे पाब्लिस खालामना रेडि होनो हानाय। आंबो मोजाङै मिथियाखै, जायखिजाया दा शुटिं सोलिगासिनो दं आरो शुटिंनि बेयो नायदो सर्ट ओरैनो क्लिपफोरखौ लाबोदोंमोन जागोन आङो दे मोनसे। बरिया बे क्लिपखौ खोन्थिनाय जाबाय नोंथांमोना नायलांदो। आरो लोगोसेनो आंनि चेनेलखौ नोंथांमोना दे साबसक्राइब खालामनानै ला, जाहाथे बिदिनो दे रेडि गोदान गोदान भिडिअ आङो नोंथांमोननो दिन्थिनो हायो। नायदो स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। जागोन दे आं बरिया नोंथांमोननो बेखिनिखौनो फोरमायनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक आरो दे शेयार खालामनानै हो, जाहाथे दे रेडि गासैबो बे भिडिअखौ नायनो हायो। भिडिअ बानायग्राफोराबो जाहाथे सापर्ट जायो, सापर्ट मोनो नायदो नोंथांमोननिफ्राय, जागोन अब्लासो दे बर' सावथुन बरिया मुलुगा थांनानै थागोन। स' लोगोफोर भिडिअखौ दिनै बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।